खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं फरायसाफोरखौ संस्कृत खन्थाइ फरायनो होयैनि थाखाय प्रिन्सिपालनि सायाव केस होनाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मध्य प्रदेशनि गुना जिल्लायाव बंदना कन्वेन्ट स्कुलनि गाहाय फोरोंगिरिखौ माखासे फरायसाफोरखौ संस्कृत खन्थाइ फरायनायनिफ्राय होबथानाय आरो बिसोरखौ इंराजियाव रायज्लायनो नाजानायनि थाखाय केस होनाय जादों। पुलिसनि बायदिब्ला एबिभिपिनि मावथि स्वदुबिनि अजदनि उनाव केथरिन पटलिनि बेरेखायै एफआइआर रेबथुमनाय जादोंमोन। बिथाङा अजद होदोंमोन दि जेब्ला साथाम फरायसाफोरा संस्कृत श्लक सर्वे भबन्तु सुखिना फरायनो नाजादोंमोन अब्ला केथरिनआ दुखु मोनदोंमोन आरो बिसोरनि माइक्रफनखौ सिख'ना लादोंमोन। नैथि रादाबाव दं गोबां बिबांनि फेग्रा मुवा ड्राग्सजों लोगोसे सानै सुबुंखौ हमदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मरिगाव जिल्लानि बरसलायाव मैया 1 कौटि रांनि हेर'इनजों लोगोसे सानै ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हायो। मरिगाव पुलिसनि मोनसे आन्दोनि खौरांनि सायाव बिथा खालामनानै पुलिसआ थांनाय मंगलबारनि मोनायाव ड्राग्सनि बेरेखा अपारेसन खालामनानै मैया फुंनि समाव मरिगाव जिल्लानि बरसला गामिनिफ्राय गोबां बिबांनि हेर'इन हमनो हायो। बे सोमोन्दोआव सानै सुबुं फारियै आमजाद आली 37 बोसोर बैसोनि लाहौरीघाटनि आब्दुल हासन 55 बोसोर बैसोखौ खानाय जादोंमोन। सानैबो डिमापुरनिफ्राय फेग्रा मुवाफोरखौ लाबोदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं साननि सोराङाव माखासे सिनाय मोनै दुथांफोरा मैया बुधबारखालि नगावआव गोबौ हाथियारजों हुमखि होनानै गंसे पेट्रल पाम्पनि मेनेजारनिफ्राय 4 लाख आरो 12,000 रां लुथिना लाङो। बे जाथाया नगावनि हासामारि ओनसोलाव जादोंमोन। सुलुंनि बायदिब्ला बाराफुजियानि जराबारियाव थानाय कृष्णा फिलिं स्टेशननि मेनेजार बिस्वजित देखाया नगावनि बेंकआव नोगोद रां जमा खालामनो थांदोंमोन। बे समावनो साब्रै मटर साइकेलजों फैनाय दुथांफोरा बिथांनि मटर साइकेलाव थानाय मेनेजारखौ हमनानै लाङो आरो बिथांनिफ्राय रांजों आबुं बेगखौ सिख'ना लाङो। मेनेजारआ फोरमायदों दि आं नोगोद रां लानानै नगाव फारसे थांगासिनो दंमोन। आंनि मटर साइकेल सालायनानै हरखाब नाथाय आंनि फना रिं जानो हमनायसै आरो आं बाइकखौ दसे समनि थाखाय दोनथ'नायसै। बेनि उनाव गंनै मटर साइकेलजों फैनाय साब्रै दुथांफोरा आंखौ गोबौ हाथियारजों हुमखि होदोंमोन आरो उनाव नोगोद रां लाना बेगखौ लाना जायगानिफ्राय खारखोमालाङो। जेब्ला जाथाया सोराङाव फैयो अब्ला थाव दिपुनि बिगोमा कृष्णमणि नाथ जाय सासे असमिया रोजाबगिरिबो बिथाङा थाबैनो पुलिसनो डाकाथिनि बागै फोरमायो। बे खौरांखौ मोननानै नगावनि पुलिस बिबानगिरि सप्रनिल देखाजों लोगोसे गोजौ थाखोनि पुलिस बिबानगिरिफ्रा जाथाय जायगायाव सौहैयो आरो जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायबाय होनना खौरां मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं बिटिआरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। मानोना मानगोनां प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनिसिम मिरु सोरखारा 174.62 कौटि रां स्पेसियेल पेकेज हिसाबै हरनो थाखाय फोसावदों होनना खौरां मोनदों। बे खौरांखौ मोननानै बिटिआरनि रायजो राजाफोरा गोजोननाय मोनदों आरो बिटिआर ओनसोलनि जौगाखांनायनि हाबा मावनायखौबो मिजिंथिदों। बाथि रादाबाव दं एचएस उथ्रिनाय फरायसाफोरा स्कुटि मोनसिगोन। खौरां मोननाय बायदिब्ला आसाम रायजो सोरखारा आरिमु बिगियान आरो फालांगियारि फरायसाफोरनि थाखाय आसाम स्कुटि मेरिट फारिलाइ 2024 फोसावदों। आसाम हादोरसानि गासिबो अरायथा थागिरिफोर जायफोरा प्रजान भारतनि स्कुटि बिथांखिनि थाखाय आर'जलाइ होखाबाय दा आसाम स्कुटि मेरिट फारिलाइ 2024 खौ नायग्रोमनो थाखाय मावख'आरि वेबसाइटआव थांनो हागोन। बे बिथांखिनि हेफाजाबजों आसाम रायजोनि बिबानगिरिफोरा आसाम हादोरसानि 2थि थाखोनि आनजादखौ उथ्रिसारनो हानाय गासिबो फरायसाफोरनो स्कुटि होगोन। बेनि हेफाजाबजों आसाम रायजो सोरखारा फरायसाफोरखौ गावसोरनि फरायनायाव बांसिन गोसो होनो थुलुंगा होगोन होनना आसामनि सांग्रां रायजो राजाफोरा मिजिंथिदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।